हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ जाबाय भटार भेरिफिकेशननि सोमोन्दै। दानो गोबां मानसियानो बे भटार भेरिफिकेशनखौ बांसिन मानसियानो खालामबाय आरो बांसिन मानसियानो खालामाखै। आरो जायफोरनाखि दासिमबो बे भटार भेरिफिकेशनखौ दासिमबो खालामना लानो हायाखै नोंथांमोननि थाखाय मोजां खबर जाहैबाय। बे जाहैबाय दानो बिनि डेटआ दाख्लै 15 अक्ट'बरावनो दानो बियो लास्ट डेटमोन, नाथाय दा बियो एक्सटेन्डेड जाबाय। दा बिनि लास्ट डेटआ जादों दा नभेम्बर 18 सिम दानो बियो थांबाय। स' लोगोफोर नोंथांमोना बे नभेम्बर 18 नि गेजेराव नोंथांमोना बे भटार भेरिफिकेशनखौ नोंथांमोना गासिबो खालामना लानो हागोन। बिनिफ्राय दानो आंनाव माखासे गोबां मानसियानो सोंदों जे भटार भेरिफिकेशन बैखौ खालामनाय समावहाय बै भटार हेल्पलाइन मोनसे एप्सन दङ, नोंथांमोना बेहाय गोबां मानसियानो खालामदों आरो दाबाय माखासे मानसिया सोंदों जे भटार हेल्पलाइनजों बानायनाय समाव माथो साबमिट जाया बा भटार हेल्पलाइनजों बानायनाया जाया होननानै माखासे गोबां मानसिफोरा बुंदों। नाथाय लोगोफोर भटार हेल्पलाइनजों बानायनायाबो बियो साबमिटेड जायो। बिनिफ्राय दानो बाहाय माखासे भटार हेल्पलाइनजों जेब्ला बानायो अब्ला माखासे फेमिलि मेम्बारफोरा एड जाफायो। दा बे फेमिलि मेम्बार एड जानायफोरा दानो बे बिएलअ'नाव माखासे सोरनिबा बायदिया जाखांहैयाखै आरो सोरनिबा बायदिया जाखांदों आरो दा बेनिखायनो दा नोंथांमोना जायफोरनाखि बानायखांनानै नोंथांमोना बिएलअ'नाव थांनानै नायहैदो, ओमफ्राय बिएलअ'नाव थांनानै चेक खालामहैदो गावबागावनि बिएलअ'फोरनाव। बिनिफ्राय नोंथांमोननि भटार कार्ड भेरिफाइ खालामनाया जादोंना जायाखै। दानो गोबां मानसिया बेबायदि जागासिनो दङ, एप्सजों बानायदोंबाबो बिनिफ्राय NBSP आव बानायदोंबाबो गोबां मानसिया दानो बिएलअ'निसिम थाङाखै, ओमफ्राय बिनिफ्राय माखासेया भेरिफाइ जायाखै आरो माने नोंनियावहाय बानायनाय समावहाय साबमिटेड दिन्थिगोन बा भेरिफाइ दिन्थिगोन, नाथाय बिएलअ'नियाव जेब्ला नोङो सोंहैगोन अब्ला माखासे मानसिफोरनिया दानो साबमिटेड जायै दिन्थिदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो सम दङ, थांनानै नोंथांमोना गावबागावनिखौहाय जादोंना जायाखै नोंथांमोना बेखौ चेक खालामो गावबागावनि बिएलअ'फोरनाव। बिनिफ्राय आरो गोबां मानसिफोरा दानो माखासे गावबागावनि माखासे मिस्टेकफोर जेरै नाम मिस्टेकफोर, एज मिस्टेकफोर, भिलेज मिस्टेकफोर बेबायदिखौ गावबागावनिखौ नोंथांमोना गोबां मानसिया दासिमबो कारेक्सन खालामदों। नाथाय नोंथांमोना बेखौ कारेक्सन खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोननि कारेक्सन खालामनाया जास्ट बियो अफिसावल' नोंथांमोननि बे एन्ट्रि जाहैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना जुदि बे नाम कारेक्सन खालामनायखौ बिएलअ'नाव थांनानै नोंथांमोना जुदि बेखौ कारेक्सन खालामफिनाबा अब्ला नोंथांमोननि कारेक्सन खालामनाया जेबो लाब जानाय नङा। बिनिखायनो नोंथांमोना जा कारेक्सन खालामनायनि मोनसे फर्म मोनोना, नोंथांमोना बे फर्मखौ लानानै बिएलअ'नाव हैदो। बिएलअ'नाव हैखांनायनि उनावहाय नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोना जा बेखौ नोंथांमोना कारेक्सन खालामदोंमोन बेखौ नोंथांमोना बिएलअ' हैनानै बिएलअ'आ बेखौहाय गासैखौबो बियो नायनानै बियो मोनसे कारेक्सन खालामनानै बियो साबमिट खालामगोन। बिएलअ'फोरना मोनसे एक्सट्रा आइडि दङ, बे जाबाय बिसिना हाइब्रिद मोनसे बिएलअ' होननाय मोनसे एप्स दङ, बेखौ प्ले स्ट'राव मोना, बेखौ गुगोल ब्राउजाराव मोनो। दा बिसिनाव बेबायदि मोनसे एप्स दङ, दा बे एप्सजों बिसोरो गासैखौबो माखासे मानसिफोरनि मिस्टेक जानायफोरखौ दानो बिसोरो कारेक्सन खालामनानै बिसोरो आपल'ड खालामनो हायो। स' लोगोफोर जायफोरनाखि माखासे नामफोर मिस्टेकफोर दङ, बिनिफ्राय एजफोर मिस्टेकफोर दङ, नोंथांमोना जुदि कारेक्सन खालामदोंब्ला अब्ला नोंथांमोना बे कारेक्सन खालामनाय समाव जा फर्मखौ मोनो नोंथांमोना बेखौ बिएलअ'नो साबमिट खालामो। बेनिफ्राय बिएलअ'आ बेखौहाय बिसोरो गासैखौबो कारेक्सन खालामनानै बिसोरो साबमिट खालामगोन। स' लोगोफोर नोंथांमोना सिन्था जानो नाङा जे एप्सजों बानायनाया साबमिटेड जाया, बिनिफ्राय बै NBSP आव बानायनाया साबमिटेड जाया होननानै गासिबो साबमिटेड जाजोबगोन। नोंथांमोना जास्ट गावबागावनि लकेल बिएलअ'नाव थांनानै नोंथांमोना बेखौल' खबर लायो आरो जुदि साबमिटेड जायाखैबा अब्ला बिएलअ'फोरना गावबागाव मोनसे आइडि दङ, बिसोरो गावसिनि आइडिजों गासैखौबो बिसोरो भेरिफाइ खालामनो हायो। स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरो जायफोरनाखि दासिमबो बे भटार कार्डखौ दासिमबो भेरिफाइ खालामाखै नोंथांमोना थाबैनो भेरिफाइ खालामना लादो, हयथ' बिनि उनावहाय बे डेटआ एक्सटेन्डेड जाबोनाय नंला। बेनिखायनो नोंथांमोना गावबागावनि भटार कार्डखौ नोंथांमोना मोजाङै कारेक्सन खालामना लादो। बेनिफ्राय कारेक्सन खालामखांनाय फर्मखौ नोंथांमोना बिएलअ'नो साबमिट खालामदो। बेनिफ्राय बिएलअ'आ गावबागावनि जेनेबा नोंनि हैनाय फर्मखौहाय बिसोरो कारेक्सन खालामनानै बिसोरो साबमिट खालामगोन। स' लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नो सानबाय। स' बाय बाय लोगोफोर।